बेबायदि आखल नोंना आंनि हाया हाया बानायनाय रंगलिखौ मानो मोसानानै गाग्लिखो थाम्फै फिसा आं नोंनि रंगलि बानायनायखौ मोजां नुफ्लांनानैनो मोसानायावनो बिदि जाबाय आरो आं एसेबां हाया हाया बानायबाय नोंहा बिदि गाफ्लेनानै होनांगौ नामा गावबो बानायनो रोङा मालाय बानायनायखौबो बिदि सेलेब्रेटबो खालामा आङो देवालि सिवालि आयौ बाला फिसा हिन्जावा एसेबां मोजां रंगलि बानायनायखौबो बिदि गाफ्लेनांगौ जाबाय आरो आंहा आयौ बाला मोजाङै रंगलि बानायनानै आराम खालामनानै होफिननि आं दाबा मा खालारखौबा फोनबाबा मोजां जागोन आंबो नालायथिसो मानसियानो जात जात खालामलाबायथारो थाम्फै फिसा थाम्फै नै माबा मालायनावसो मोनहैलायबाय बालासो खालामबायहाय आंबो बाला रंगलिखौ मोजांथार नुथारनानैनो बिदि गाफ्लेनांगौ जाबाय आंहाबो है मा बालनो थङालि बाङालि सिख्ला गोरलै बायदि मोसालाबायनांगौ आंलाय आयौ बाला थाम्फै देलाय आंनो बानायफिनना दोननो र' इसोर हाया हाया गथ'आ खस्थ' मस्थ' न'खौ साजायजोबथारदों थालिर बिफांखौबो हाया हाया बाननानै लाबोनो आलारि बाथि लगायजोबथारदों आंहालाय मानो गाफ्लेनानै होनांगौ जाखोबाल थै आंबो जे आरो गथ' आं रागा जोंबाय दे नोंखौ नों आंखौ बेफोरबायदि फट' भिडिअ लानो होबाय थानांला जेबो नङा मोजाङै ला मालायफोरना भिडिअ रिलफोरा बेसेबां मोजां मोजां जादों आंनासो मोजां जायाखै नों हिन्जाव नामा नों हिन्जावसा गथ'फोर बायदि मानो गावनि फट' भिडिअखौल' नोजोर होबाय थायो आंहाबो फट' भिडिअ लानांगौ ना आं बाबाय दे नोंनि फट' भिडिअ लानानै होनो लानानै ला 100था भिडिअ लाबासो मोनसे मोननै भिडिअ मोजां ओंखारो आंनाथ' मोनसेबो मोजां जायाखैना एबार मोजां बै थालिर बिफां फांनैखौबो मोजां नुहो आरो आलारि बाथिफोरखौबो बेकग्राउन्डखौबो मोजाङै साफाय गथ' आं नोंखौ नायनोसो बाबाय थाम्फै देलाय मोजां फट' साफायनानै होलाय आं दिनै साफायनो गोसो गैया नोंनो साफायनानै होलाय बे गथ'खौ आङो फट' साफायना होनोनो बासोबाय जागोन दे थाम्फै देलाय नोंनि फट' साफायनाया मोजां जाखायोलै आं मिथिखायो आंनि गासैबो खामानिया पारफेक्ट जाखायो आं मिथिखायो अके एसे मिनिनानै हो दा एसे खायलेंनाय आलारि बाथिखौ एसे गोजौआव ला नङा एसे गाहायाव ला दा गेजेराव लादो एसे मिनिस्लुदो आलारि बाथिखौ एसे फिदिंदो मोजां नुबाय दे नोंलाय साफाया होमबा आं साफाया मानोब्रा आं एफा मोजां खस्थ'यै बानायनाय रंगलिखौ आंना बिमाया एक्साइटेड जाद्रायनानै गाफ्लेनानै होबाय औ बेनिखायनो आंनि गोसोआ गाज्रि बिदिब्लाथ' नों गाबनो ओंखारबायलाय आं गाबनो ओंखाराखै रागासो जादों आं बेनिखायनो आं दिनै बारा नोंजों रायलायनो हाला होमबालाय बहाथो थांगोन नोंलाय न'आवनो थांफिननोसै नोंसानि डेक'रेसनखौसो नायनो फैदोंमोन आं माबायदि जादों होननानै माबा फट' मोनसे साफायनानै थांदोंब्ला आं साफायजाया थांनोसै आं जोंहा बे बानलु बेदामोननिखौबो नायनि बिसानि डेक'रेसना माबायदि जादों मोजांथार जादों आंबो नायनानै फैनि आरो फट'बो साफायगोन आं दख'नाखौल' फुनानै फैनि नों थाथ' जागोन दे एफा हाया हाया खस्थ' खालामनाय रंगलिखौ मानो गाग्लिनांगौ दे जाबाय थौदो अके दे गासिबो मोजाङैनो मिनि दे जाथि नोंबो मिनि मोजांथार नुथारदों ओमफ्राय बे बानलु बेदाङालाय दाबो मानो ओंखारबोला बेना गामसा गाननायानो एसे गोबाव जाथारदोंना मानोथो एसे गोबाव खालामबाय थाखोलै आं हाला आरो फट' साफायनाया दाबो जायाखैना बिदिनो गसंनानै थाबाय थाथ' बानलु बेदाङा फैथोंना गासिबो ज' न'नि गोजा फट' लानो मानोथो एसे गोबाव खालामबाय थाखो दे बियो गामसाया बबे समायगोन बबे समायाखै नायबाय थायाखै बे बेनालाय जेब्लाबो गस्लाया पारफेक्ट जाथारनांगौ आरो गावजों समाया गमाय गस्लाखौनो गाननो नागिरखाया बानलु बेदां माथो हेन्डसामथार नुथारदों बानलु बेदां माबार फै आयौ आंनि आबासना मा एसे मोजां नुदों नोंखौलाय रावबो गाज्रि सिख्लाफोरनि दा नोजोर नांथोंहाय मा गोदाव सोराव जेबो गोदाव सोराव नङा थां गसंना थायो थां फट' साफायनि आं मोजांनो आंखौल' गामसा गानहोनानै माखासेयालाय मानोथो गानाखै नों गानबाय बेनो जाबायना लाय जामायला माथो मोजां नुथारदों बिसोरखौ फट' साफायनि आं गासिबो मोजाङैनो था आं हले फट'खौ मोजां लागासिनो दङ दे गासिबो मोजाङै पजाव था आयै नोंबो फै आंबो थांनि र' अमा राजा जोंखौ फट' साफायलाय आंखौलाय माथो नोंलाय सयथारा आंलाय मानो फट' साफायनो आं नायग्राल' अमा राजा साफायनानै हो आच्छा बार' थाइबा नेला आरो गुमै अमा राजा जालायथारदों आच्छा बार' थाइबा नेला आरो गासिबो मोजाङै थाबानो जाबाय अमा राजा जोंलाय मोजाङैनो दंखायो
हुइनाबाद लान्जाय थेमफाट पाट लोगोफोर दिवालीनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय भिडिअआ फुजा सिजन नालाय एसे जोंनोबो टाइम नांगौ बेनिखायनो नोंथांमोना गाज्रि मोननाङा दिनै सेकेन्ड चेनेलाव गुसुङैबाबो भिडिअ लाबोदों बेवहायबो गुसुङैबाबो नोंथांमोननि गेजेराव फैबाय खाब्ला खाब्लि गाबोननिफ्राय भिडिअखौ नोंथांमोना गोलाव गोलाव नुसिगोन अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय